खालामदोंलै? ओइ नै माइ नायफैदोंमोन आं। ओमफ्राय सिनायाखै? आदा मावफुंमोन ना? ओमफ्राय नोंदायालाय दंना गैया न'आव? दंमोनलै दानि न'आवनो बाजारावसो थांनो होन्दोंमोन। फैदोंना फैयाखैबा? ओमफ्राय नोंना जागोना जायाखै? आंना जाबायमोन। थ'दो होमबा आंजोंनो। आंना साइकेल दंखायो। दा थांसै आं। दे होमबालाय। दा फैबाय थादो नोङो। ओरैनो जिरायना दं। अबाव थांनो दं आरो गामियावनो लामाथिं जिरायदों। खैलाव दं ना? मा होनदों? खैलाव दङ ना? ओइथिं दं नांलै नायलाय आरैथिं ओइथिं औ दे होमबा। Hello? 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 Oi. Chào Vy. मा खालामदों नोंलाय? नारें खादोंलै नारें। Oi, मा खालामदोंब्रा? माला फैनाय? दासो सफैदों आंनो। नङाब्रा बेंगलरनिफ्राय माला फैनाय? बेंगलरनिफ्रायथ' 1 माससो जाबाय। 1 मास गोसो जाबाय। ओमफ्राय माथो खालामफैदों बारियावलाय? नारें खाफैदोंलै नै गरमखाय। लादो होमबालाय फुदो सानैजों लानोसै। जासिगोनलै बे। मोनस्लाबोनो। जिरायनोसै। थांनानै जेबो मोनजाथाराखैलै। नोंखौ ना सारनानै जाहोगोन आं दाहाय मिथिबाय। जिरायनोसै। Glass lain dah. Okey. Lại mấy anh tao của thằng hết qua bên này. Bà riêu lấy bà luôn nó. Ơi, đuôi nữa lấy. Là gạo dưới đây. Ăn nào lại cái này. Đấy.
जानानै बरिया मोनबायलै गामियाव मोजां मोनखायो गामिखौ साफा खालामसै ओमफ्राय ना सारनोसै थांनो माबा चेन्ज खालामनोथ' दे होमबा चल दे आंबो थांसै खोमालै दखानाव मोनसे खामानि दंमोनलै लाना फैगोन आं। दाहाना दे नों दा ओंखाम जानो लुबैदों नोङो दे जाफैगोलै जानायालाय मानसि दे होमबा दे खोदिया नाजों जानांगौलै बरियाल' जाखागोन जाना नाजों जादोंलै Oi Nir, sekarang, oi Nir, mau pulang les no? Sekarang Oi Nir, sekarang mana sekarang? mana sekarang Nir Oh Nir, sekarang. ya aja mau nggak Sekarang Nir, sekarang. oi Oi Nir, ayah oi, sekarang. Onkam जानो जाबाय जोंलाय माथो गामियावसो दंमोन गामि लकडाउन जोबाखै गामिसो र' ओमफ्राय सिमां नुलायबाय खोमालै